लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि समायना अफिशियेल ब्लग YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आङो मा होनो समायना अफिशियेल ब्लग लाबाय आरोना आंनि चेनेलखौ आंना सिगाङाव चेनेलनि नामा बड' निउज एन्ड ब्लगमोन आङो 1K जाबासो आंनि चेनेलनि नामखौ सोलायगोन होनना बुंदोंमोन नाथाय आङो सोलायग्रोबाय आरोना एखेबारे नेनो हाला आङो जोंनि फोथार होनजायो जोंहानिनो आरो लांदां जेबो खेथि मावैहा बेयाव एखेबारे बेलासिनि बार जाफैदों आरो आं दा थान्दा हारसिंनो न'आव एखे दावराव बैनि रायलायनाय एखे थानो बाना बावसो बार जाफैबाय आं दसे ओमफ्राय बार जाथावथावै बेयावनो दसे भिडिअ खालामबावनोसै होननानै नोंथांमोना गुबुननि चेनेलफोरखौ जेरै एखेबारे अनसायदों थिग बेबायदिनो आंनि चेनेलखौबो अनसाय आरोना एखेबारे हानायमानि थाबैनो 1K खालामना आरोना साबस्क्राइब खालामनानै आं जेनेबा गोजोननाय थागोन मानो होनबा आं दासो गोदानथ' इउटुबाव बारा इदि आयदा मोनाखै माबायदि भिडिअ बानायनांगौ बेखौ मिन्थियाखै आरोना बारा ओमफ्राय नै दासो एसे मिन्थिलांगासिनो ओरै थोरै बुंनांगौ ओरै थोरै बानायनांगौ इदि आइडियाखौ दासो एसे मोनहांदों आरोना आं मानो होनबा दासो सप्ता खननैबो जायाखै आं इदि ब्लग भिडिअ खालाम हगारनाया 10-12 दिनसोल' जादों दासिमबो 8थासो भिडिअ दं आरोना ब्लग भिडिअ ओमफ्राय मा होनो बेबो मोजां जायाखै आरोना ओरैनो जानला मोनला फानि ओरैनो जानला मोनलासो ओमफ्राय एबारनिफ्राय मथा-मथि 1Kसो खालामना होयोबा आरोना मोजां आंनि चेनेलखौ मोजां लांनोसै इदि सानगासिनो आरो माने ब्लग भिडिअआ एखेबारे स्टेन्डार्ड गुबुनफोरनि बायदि बानायलांनो आंबो नाजानो नागिरदों आरोना ओमफ्राय बे नाजानाया माने नोंथांमोननि सापर्ट मोनोबा एखेबारे भिउसफोरा एसे मोजाङै फैयोबा एसे थुलुंगाखांनाय मोनो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौबो गुबुनफोरनि बायदिनो नायगोन अनसायगोन शेयार खालामगोन साबस्क्राइब जेनेबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लाइक कमेन्टस माने अबे जादों इबायदिसो जानांगौ नैयो इदि जानामोन ओरै होननानै कमेन्ट्सआव लिरना हर आरोना अबेबा जायाखैबा बेयाव आङो सुद्रायनो नाजागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो नाजागोन मानो होनबा आं दा हारसिं थानानै भिडिअ खालामबाबो जि लाजियो आरोना एखेबारे मानसि बुरजा 2-3 गोनां न'खरनि मानसिफोरजों बिदि भिडिअ खालामनो आरिनो एसे लाजियो आरोना स्टार्टिं खालामनोनो सामथाइ दं नै दसे जिरायबायसो आङो एखेबारे नै सामथाइ दंसोगारो दख'नायाव बाजोब्बायसो नोंथांमोना मा होनो एखेबारे सान्दुङा दिनैसो दुंजेनदों ओरैबायदि ओमफ्राय जै दुंजेनदों आखि गरमा अफार दावखोना होखादों आरोना जिबायदिखा एखे गरम नै दासो एसे थान्दा जादों एरै दैमाबो सेर नालाय एसे थान्दा नांफैदों दा साना हाबबाय गैला ओरै नै गैला साना जायखिजाया औवा दंथेयोना जोंहानिनो बेयाव जिरायना दंफैयो आरो एसे जेबो खेथि आरि मावि हा खालि दं फोथार सिस्टेम बेयावनो आरो जोंनि न' खाथियावनो दाख्लैबावैनि अखा हालांनाया सोरनिख्रुइ बाना खालामखो सोरनि न' लोमखो आरो सोरनि दुब्लि आरि लोमखो अननानै कमेन्ट्सआव खिथाहर जोंनियाथ' दुब्लिया लोमदों खोमा दुब्लि दंबाबो जोंहा माइखौनो गाया आरोना नायनो नामा थ' दसे नायनि ओइनो आरोना जोंहानि दुब्लिया एखे दैजों समानखा अब्लाबो मा होनो लोमाखै खोमा दै लोमथ'वासै आं नायफैयाखैमोन दै दासो नायफैदों एखेबारे दैजों समानखा बै रुगुं जोबथानि बै एसे गोसोम नुनाय बिनिफ्रायनो दै एखेबारे थांसै नोंथांमोना आंनि रायलायनाय साइज बाइसा माबायदि जायो अननानै कमेन्ट्सआव खिथाहर आरोना मा होनो जेनेबा आंनि रायलायनाया लासै जादों ना गोरा साइज जादों ना एखे गोसा जादों ना गोब्रा एसे नोंसोरनि गोसोखौ बोनो हानाय बा नोंसोरनि गोसोखौ मोजां मोनहोनो हानाय बायदि जादोंना जायाखै एखे कमेन्ट्सआव खिथाहर आरोना जेनेबा आंनि रायलायनाया आंथ' आंनि
भइसखौ बारा मोजां मोनखाया एखे खाब्रांब्रां ओरैबायदि जिरायनाय जायगायावनो जिरायफैफिनबाय आरोना दिनै बे भिडिअ'आथ' बिदि ब्लग भिडिअ' आरि इदि नङा आङो जास्ट बुंनोसो फैदों जेनेबा नोंथांमोना साननो हागौ ओइ बे चेनेलाव इदि जेबो नुवा माथो जेबो मोजां ओंथि गोनां भिडिअ'खौनो होआ इफोरबायदि साननो हागौ आरोना ओइ जानला मानला बखिलाबायनाया एखेबारे आजेक बाजेक बेफोरखौ इ खोथाखौनो बुंनो फैदों आङो माने आं दासो इउटुबाव हाबहांदोंथ' इउटुबाव आं दासो आगान होहांदों आगानसेबो थाङाखै आरोना आं इउटुबाव दासो 6-7थासो भिडिअ' होदों आङो ओरैनो जानला मोनला ओमफ्राय आं सानो आरो इदिजों जानाय नङा एसे गोसो होनांगोन ओरै होननानै माने साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो नाजानांगोन गुबुनफोरनि बायदि बेबायदि होननानै आङो माने नोंसोरो जाहाथे गोसोआव कनफिउस दा लाथों बे चेनेलाव जेबो नुवा होननानै दा थाथों माने साबस्क्राइब खालामालासिनो दा थाथों इदि होननानै बुंनो फैदों आरो माने साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आं भिडिअ' आपल'ड होबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन सौहैयो आरोना लोगो लोगोनो बिनि थाखाय आरो हायोबा जेबो सानाबा शेयार खालामना हो लाइक खालाम कमेन्ट्स खालाम मोजांबाबो गाज्रिबाबो ओइ नोंना भिडिअ'आ जेनेबा बारा मोजां जायाखै एसे मोजां खालामबाव ओरै होननानै कमेन्ट्स खालाम आरो मोजां जादों बाख्नायहर आरोना एखेबारे गोजोननाय बाथ्राफोरा एखे बुंदावबासो फारि ओंखारलाङो आरोना जै बुंदावाबाथाय जेबो ओंखारलाङा जागायजेनबासो ओंखारो जेरै रायज्लायदावबाथाय नोंजों आंजों लोगो मोनज्लायजेनाखै बे लोगो मोनज्लायजेननायाव एखेबारे जेनेबा आरो लोगोजों आरो आंनि लोगोजों बेयाव लोगो मोनलायाव फार्स्ट टाइम आखे बेफोर रायज्लायनो मा बुंनो मा मानो इदि जागोन आरो ओमफ्राय जै रायज्लायदावबाय एखे बाथ्रायानो जोबनो रोंला फर ओंखारबाय एखे ओइ उमुख रायज्लायखांबा उमुखखौ रायज्लायबाय इखौ रायज्लायबाय एखेबारे इन्टारेस्टसो बुंला जेनेबा आं आंनि चेनेलखौसो बुंथिनो फैदों जेनेबा आंनि चेनेलखौ गुबुनफोरनि बायदि आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननोसो फैदों आं माने आंना दा चेनेला मनिटाइजेसनथ' जाखायाखैनो ओमफ्राय जेनेबा 1K साबस्क्राइबबो मोनाखै आं दाबो बिनि थाखायनो आङो बारे बुंगासिनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हानाय मानि थाबैनो 1K खालामना होनो नाजा दा आङो माने सम आरो गेजेर मटिभेसन भिडिअ'बो लाबोनो सानदों आरोना जेनेबा आंथ' इमान गोरों आखे गासैखौबो मिन्थिजोबो इदि नङा आरोना ओरैनो जिखिनि आसखर गावगासि आं जाखौ मिन्थियो माबायदिखौ खालामनांगौ माबायदिखौ खालामनाङा माबायदि साननांगौ माबायदि साननाङा माबायदिया मोजां माबायदिया गाज्रि इदिखौ ओरैनो आं मिथिनायखौ माब्लाबा मटिभेसन भिडिअ' लाबोगोन आरो जाबाय दे बेखिनियानो आं दा जागायजेनदोंसो नालाय मा होनो उनाव रायज्लायबाय थागोन लोगो हमलायबाय थागोन भिडिअ'जों आरोना आं दा भिडिअ'खौ दोननोसै गोलाव जानो हागौ गोलाव जाबाथाय नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनो बायो जायखिजाया आंनि भिडिअ'खौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय साबस्क्राइब खालामना गालां बेल आइकनखौ थुनानै गालां मानो होनबा आंनि बे समायना अफिसियेल ब्लग चेनेला एखेबारे हिन्जाव गोदान बायदि गोदानसो दासो एसे गोजाम जानो थांहांगासिनो बाय माथो रायलायदाव आखे भिडिअ'खौनो खालामबाय थानोसो लुगैबायलै रायलायबाय थानोसो लुगैबाय आसलथे रायलायदावबाय थाबा बुंबाय थाबा एसे मोजां मोनलांगोन बायदि मोनदों आङो